हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं होननानै इसोरनि अननायावहाय आंबो मोजाङैनो दंथ'यो दासान्दि। ओमफ्राय आं दा थांगासिनो माने फोथाराव आरोना ओरैनो टाइम पास मा खालामनो मा मानो होननानै आं थांगासिनो दा फोथाराव। ओमफ्राय जोंहा आइया माबा मोसौ दै दौहैदोंमोन बेखौनो एसे नायहैनो होननानै फैफादोंमोन आं आइजों खिथु आइखौनो लोगो मोनासै माथिं थांगोबा नुवासै आङो। नैबे जाहैबाय जाहानि अमा, बेखौ आंनि आथिमंला हाबायाव होगोन खोमा। बे फिसा आरोना बेखौ जोलैनो लाखिनो, ओमफ्राय बिमाखौ होसिगोन आरो माबायावहाय हाबायावहाय। जि आदार बिदों आंनाव खाथियाव थाहैबाय नालाय आङो बेखायनो आदार बिनानै गाबगासिनो आरोना आङो माबाखौहाय मिउट खालामना होबाय आरो। नै इथिंजाय ओमफ्राय फख्रि दङ जोंहा आदैमोननि, बे फख्रिया बोसोरसे जाबाय नामाथाय बेखौ जावनाया, हाखर माने जोंनो हाखर होनो आरोना, ओमफ्राय फख्रि आरोना बे फख्रिखौ जावनाया बोसोरसे जाबाय नामाथाय। बिराद बार फैदों, खोनागोना खोनायाथाय रावखौ माथोआबो एसेबां मोजां जायाखै, गुजुगासिनो आरोना थान्दा ना दा बेखायनो। ओमफ्राय जानिया बैथिंजाय दङ फख्रिया, दा देखायगोन र'। सान्दुंआबो जि गोसाखा आयु, दानो साननैसो बावबा सान्दुंखौ नागिरबाबो मोननाय नंला र'। गोजां बोथोरावहाय सान्दुंखौ नांगौ जायो, ओमफ्राय दैज्लाङावहाय माबाखौ नांगौ जायो आरोना बार ओमफ्राय सायखंफोरखौ। दिनै मानोबा बिराद बार बारदों मानोथाय, फागुन सैथो बायदि। आयौ जाहानि अमाया नायलाय आदारखौनो जायालासिनो माबा नाहरबाय थादोंमोन, दासो जालायबाय आरो। बे फख्रियाव बिराद दुगैबाय जोङो गोदो माने थांनाय बोसोराव आरोना। नाबो दंसोगारो बे फख्रियाव। एसे बोरैबा मैला जाना दङ दा फख्रिया, दैया सिगां बिदि नङामोन दैया, दा बोरैबा मैला जाबाय। जाहानि मोनसे हाखरखौ नायहैनि र', नाया बिराद गोबाव जाबाय। आयु मादि बारगोन दालाय दैया, हाब्रु ओरैनो देहाया थिग नंखाया दा आरो दै गुसु गाबाथाय माथिं बारगोन दालाय आंलाय। इथिंजायबो बाहाय गोजान जायो, बिथिं थांबा आरो ओरै गिदिंनो गोनां जायो। बिथिं थांसै आं, जै सिरिनाम आयौ हाबाय। बे मोनसेया आयंलाहानि आदामोना सिगां जावदोंमोन एसे फिसा फिसायाव। आयौ पाहार गाखोनाय बायदिसो मोनलायलायबाय आं। आयु बे फख्रियाव गोदो आइजों आंजों बिराद ना हायबायथ', बाबाबो खारग'आमोनलै, नाखौथ' जानो लुगैयोना बेखायनो हायनो गोनां जायोमोन आरो। गाहायाव थांनि र', आयौ र' दे गोलैनाङा, देहाया ओरैनो लोरबां जाना दंखायो। आयौ र' गोलैनाङा र'। फार्स्टआवहाय माबा नैबेयावसो जोङो दुगैयोमोन गोदो, माने बेखौ फार्स्ट जावदों नालाय हाखरखौ फख्रिखौ। ओमफ्राय खै बोसोर थादोंमोनथाय, बोसोरनै ना बोसोरथाम बिदि थादों खोमा। ओमफ्राय बिनि उनावसो आदैमोननिखौ जावदो JCBजों। नाया तामान थिबोखादो ओइनै
खुया जालायलायदो दैयानि बेसे बाहाय साफा एसे साफानि बेसे दैया ओमफ्राय आदैमोननिया मानो इदि जादोंथाय आइथिंबो दङ माबाया फख्रिया एसे गोलावानो आरोना इथिं नैयाव एसे गिदिर ओमफ्राय इथिं एसे फिसा इथिंजाय एसे फिसा इथिं दा देखायगोन र' बेसेबां मोजां नुदों नै भिडिअ खालामबाथाय सान्दुं गोसा जादो हा नैबे जाहानि नङा माथो नैबे जाहानि नङा इसानसो दा लानि बिरखा आं लानि ये नायनि खनसे नायनि खनसे नायनि खनसे हुआदो भिडिअ कल रायलायदां थमायथिं नै बे जाहानि आदै ओमफ्राय नैबे आनैनि फिसाजो खुगुरि जाजोब्बायलै मानसियानो मिनिनो हाला आफानि बिनानाव बाबानि बिनानाव बोरै बाल्थिंआलाय मा मैगं सा हा सबाय मा मैगंलाय खिथा हा सबायदो मादो सबायदो बेदर दैसो जाबाय ला ओमफ्राय आरो मा होनबा मुला लाइ आरो आलु कबि आरो ना बाल्थिं दै मा खिथि हरदि नै आइनो बबिता लान नङा बबिता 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 माबालानिया मा नाम मोनलै गुदुम आरो हास्राम नङा हास्राम नङा खाथिखला लानोसो माला थांगोन थांदिया दिनै पुर्निमालानाव इयो नोंसा माया माबायाव थांदो हाथायाव नै मैथा बांगाल दङ जोंनावहाय बे मोनसेया जोंनि मैथा बांगाल फिथाइ थाइजोब्बाय मैथा बांगाल दंसोगारो जोंनावहाय जायाफ्रामोन बे जाहैबाय जोंनि फख्रि नैयाव दैयानो गैया गोरान रानसो भिडिअ होयाबो बिराद गोबावसैमोन ना ओमफ्राय बिदिनो मा खालामगोन मा खालामा बेफोरखौनो खालामलाबायबाय आरोना टाइम पासनो माथो खालामनो होननानै ओरैनो आरोना नैयाव बारा दै जाबाय ओंखाय जोंहा माइ गायदोंमोन नैयावहाय हाबायबो खोमा माइखौ दैयानो जाया बेखिनियाव ओमफ्राय ओइथिंजायल'सो जायो इथिंजाय मैथा गोखाबो दङ ओमफ्राय मैथा बांगालबो दङ सान्दुं गोसा माइसो गायोमोन जोंहा नैखिनाव ओमफ्राय बिदिनो आरोना माइयाबो बारा जाया नालाय गोथौ हाखरा माबाया हाया गोथौ ओमफ्राय फख्रिखौनो जावबाय आरो बाबाया नायानो थागोन बे होननानै फख्रिखौनो जावबाय आरो बाबाया नायालाय दै थाबा थायो खोमा दैज्लाङावहाय दा आरो मेसें ना दै थाया नै सबाय बिमाबो दं माथो इयाव आयौ नै बोरैहायलै नैया फोदोंमोन खोमा सबाय
ओइथिंजाय थांखानि र' पार्कखौसो गिदिंखानोसै फैनायबो जायाना न'आव फैबाबो टाइमखौनो मोना न'आव थानो हाया ओमफ्राय दा एसे गोबाव थाफैबाय नालाय ओमफ्राय मा मानो भिडिअखौनो खालामनोसै आं फुख्रियाव थांनानै होननानै खालामफैबाय आरो आङो टाइम पास माथो खालामनो होननानै बेनो आरोना जोंनि फुख्रिया नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आङो मैथा गोजासो बेखिना जानिया बेखिना मैथा गोखा मैथा गोजासो सब मैथा लारिं लारिं माने फुख्रिनि फार आरोना मैथा गोजाखा बेखिना बाङाय दङ दैया एसे दङ बेखिनाव ओमफ्राय गेजेराव गैया गेजेराव हाया एसे गोजौखा खोमा बेखायनो गैया बेखिनाव ओमफ्राय नैथिंजाय दङ आरो ओमफ्राय ओइथिंजाय दङ स' नोंथांमोनखौ आं आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै ओमफ्राय आं दा न'आव थांसै सान्दुं गोसाथार माने मेंसोबाय आंखो देहायाबो बारा मोजां नङाना लोमजाहां जाना दङ आरो मेस्था बेगरखौ लांफायाखै संआया थुख्लाबजोब्बाय आइदै बेखिनियानोमोन आंनि भिडिअआ ओरैनो टाइम पास जास्ट खालामफैबाय आरो माथो खालामनो न'आवलाय होननानै थांसै दा न'आव आयौ गोजानथारहाय सबाय बिमाखौ लांफैला नामा इसा मेंसोबायलै आयौ बिदिनो थांसै आं आयौ नाराबारि थांसै गुजुनाय जागासिनो बोथोराबो थान्दा जादोंना बिथिं फुख्रि फार थांनो हाला बाब्राय थुख्लाबजोब्बाय मैथा माबाफ्रा थाराफ्रा देन्थाइफ्रा नाराथिंजायनो फैदों आं गुमा बिरसोदो गिदिर गिदिरथार गुमाफ्रा दाउस्रि थानायबाथ' लांनो हागौमोन